खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 17 जुलाइ 2026 मायथाइ एबा 32 आसार दान 1433 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। शुक्रबारनि बे साना नोंथांनि जिउआव गोजोननायखौ बांहोगोन। दिनै नोंथाङा बेसादारि बेसेनगोसा मुवाफोराव उदाङै खरसा खालामनो हागोन, जाय न'नि आबहावाखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि सोरजिलु सानस्रिया खामानि थिलियाव मोनसे गोदान आयाम मोनगोन आरो लोगोफोरा नोंथांनि रोंग'थिखौ बाख्नायगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गुफुर गाब। वृषभ राशि। फालांगिनि नोजोरजों दिनैनि साना जोबोद दावगाफुनाय सान जानो थांगासिनो दं। सासे गोदान आरो गिदिर क्लाइन्टजों नोंथांनि फालांगियारि गोरोबथाया जोबथा जानो हागौ, जाय गोलाव समनि राङारि आंखालखौ बोखारगोन। नोंथाङा समाजनि गियान गोनां आरो गोहोम गोनां सुबुंफोरजों जिरायनो नांगोन, जाय नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोगोन। नखरारि जिउआ गोजोन आरो गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेशमि गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि सोलोखौ बाहायनानै रांखान्थियारि आयदाफोरखौ सामलायनो नांगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव मोनसे बिबान मोननो हायो, जायनि थाखाय बिसोर गोबां दावबायनो गोनां जायो। मोनसे बादायलायनायाव गथ'नि फारसेनिफ्राय जाफुंसारनायनि मोजां खौरां मोननो हागौ, जाय नोंथांनि बिखाखौ गोग्गानायजों फुदुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि गोसोखौ जोबोद गोजोन आरो गोसोआरि हेफाजाब होगोन। गोजाम थाबथानाय एबा गोदोना थानाय रांखौ सोरबा गोजाम लोगोनि हेफाजाबजों हरखाबै मोननो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि हालोदखौ गोख्रों खालामगोन। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय लेखा बिलाइनि दावराव-दावसिखौ दिनै बैसोगोराफोरनि बोसोनजों फोजोबनाय जागोन। मोनाबिलियाव नोंथांनि जिउनि लोगोरिजों सावरायनायाव सम बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनै बिसोरनि केरियार ग्राफखौ मोनसे गोदान जौथायाव लांनो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा गोदान साख्रि नागिरगासिनो दंमोन, अब्ला दिनै नोंथाङा मोनसे कास्टमाइज्ड अफार मोननो हागोन। फालांगियाव गोदान बिरोंदामिनखौ सोफादेरनाया फैबाय थानाय समाव नोंथांनि मुलाम्फाखौ 2 गुन खालामगोन। नोंथांनि बिमानि सावस्रियाव सोमोनांथाव जौगानायआ नोंथांनि गिदिर जिंगाखौ बोखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांखौ जायखिजाया रोखोमनि हरखाब आरो गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होयो। नोंथांनि आन्दोनि आदबफोरखौ खामानि थिलियाव लोगोफोरजों फोरमायनाङा, नङाब्ला बिसोर बेनि मुलाम्फा लानो हागौ। रांखावरिनि बेलायाव बाजेटनि बायजोआव खर्सा खालामनाया नोंथांनि गोसोआरि नारसिनथायखौ बांहोनो हागौ। यगा आरो मेडिटेशनखौ दिनै गावनि सानफ्रोमबोनि रुटिननि मोनसे बाहागो बानाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा अख्रां गाब। तुला राशि। दिनै खाफालनि हाथरखिआ आबुङै गोजौ जानायनि जाहोनाव नोंथांनि थालांनाय गोबां खामानिफोरा गोरलैयैनो जोबलांगोन।
आरिमु, देंखो आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि आरिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे गिदिर आरो मानगोनां प्लेटफर्म मोननो हागोन। स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना बयनिख्रुइबो मोजां। मोनाबिलियाव गोजाम लोगोफोरजों गोसोखांथाव बुब्लिफोरखौ बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। वृश्चिक राशि। केरियार आरो समाजारि नोजोरजों नायब्ला दिनैनि साना नोंथांनि गिदिर थांखिफोरखौ गांखं होनायनि सान जागोन। मावख'आव नोंथांजों सिनायथि होनाय गोदान आदब खान्थिया सामलायगिरिनिफ्राय ग्रीन सिगनेल मोननो हागौ। आजै-आजौनि फालांगियाव बिदा-फंबायनि आबुं मददजों नोंथांनि खामानिया जोबोद गोरलैसिन जागोन। सोलेरारि महरै दिनै नोंथाङा फ्रेश मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जानाया गोबां बांगोन। माबा मोनसे गोथार फोरबोआव बाहागो लानो थाखाय नखरनि सुबुंफोरजों दसे गोजाननि गोजोनथाव दावबायनायाव थांनो हानायनि खाबु दं। गोजौ सोलोंथाइनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि साबसिन फिथाइ मोनगोन। दिनै नोंथाङा जायखिजाया गोजाम देहायारि बेराम एबा हान्थु सानायनिफ्राय गोबां रेहाय मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि। दिनै बिजिरसालि एबा गोजाम दाहारजों सोमोन्दो थानाय नांज्लायनायाव नोंथांनि देरहानायनि सान जागोन। बेरेखाफोरा गोसोब्लाबो नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हानाय नङा। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव जुनियर सुबुंफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जायनि थाखाय गोजाम खामानिया दिनै जोबगोन। सावस्रिनि फारसे नोजोर हो आरो मस्ला-मस्लि आदारनिफ्राय आबुङै गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय जोबोद गोदै आरो फिथाइगोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोलिबाय थानाय जायखिजाया गोसो गोरोबलायनाया दिनै सावरायलायनायनि गेजेरजों आबुङै सुस्रांजागोन। हाथायाव नोंथांनि मोजां साननायखौ बांहोनाया गोदान फालांगियारि अर्डार फैनायखौ गोख्रै खालामगोन, जाय नोंथांनि सानफ्रोमबोनि आयाव गोबां बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा नोंथांनि नखरारि सुख-सुबिदाफोरखौ फेहेरनाय आरो नोंथांनि नखरनि गोजोननायखौ बांहोनायाव थागोन। हा, न' एबा गोदान लाक्जारि गारि बायनो लुबैनाया दिनै जाफुंनायनि मोनसे गोख्रों खाबु जाबोगासिनो दं। खामानि थिलियाव गुबुननि राजखान्थिनिफ्राय गावखौ आबुङै गोजानाव लाखि आरो गावनि खामानिखौ थि समाव फोजोबनायनि थाखायल' गोसो हो। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोननि साना माबोरै थांगोन एबा सानसेनि फानजामुथिखौ खोनासंनो एबा नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।